जादों चिकित्सा खालामनो थाइसेबो फैसा गैला दिनै आंनि फिसाया हाजिरा मुजिरा खामला मावनानै जाग्रा दिनै बहानिफ्राय बहा मोनो दा बेमारा बारा जाबाय चिकित्सा खालामदोंमोन गुवाहाटियावसो दा क'क्राझाराव लांदोंमोन क'क्राझाराव लांजायाखै गुवाहाटियाव थिनहरदों दा अपारेसना जाबाय दा चेकआपआव थांफिननो थाइसेबो फैसा गैला। सासे बर' आइजोआ गावनि बेरामखौ फाहामना लानो थाखाय थोजासे रां गैयैयाव हेफाजाब हास्थायदों बिटिआर सरकार आरो रायजो राजानिफ्राय। क'क्राझार जिल्ला कारिगाव आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय 11 नं जाम्बुगुरि गामिनि दुखुथिया गोरिब नखरनि संसार जाफुबाय थानाय सम्बार बसुमतारीनि आंगो बिसि सन्जिता बसुमतारी बिथाङा माखासे गावनि देहायारि जेंनाजों नाख्रेबजानानै बिसिनायाव गोग्लैसोना दं। खौरांनि गेजेरजों बिथांजोआ फोरमायना लानाय बादिब्ला गावनि उदै सिङाव टिउमार जानानै दं आरो थाइसे थाइनै रां बुथुमनानै डक्टरफोरनावबो लांनाय जादोंमोनब्लाबो मोजाङै हामैयाव जेंनाजों भुगिबाय थानांदों होननानै फोरमायदों खौरांनि गेजेरजों। बेनिखायनो जब्रा सन्जिता बसुमतारीखौ मोजां फाहामथाय होनो थाखाय बे समाव गोबां रांनि गोनांथि जानायलाय सरकारजों लोगोसे साफ्रोमबो रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ मोनगोनखौ आसा थिदों। गोसो अनफावरि सुबुंफ्रा एकाउन्ट नाम्बार 399070765885 IFSC SBI and 0007171 नि गेजेरजों रांखान्थि अनसुंथाइ दैथायहरनो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो थाखाय 8011163410 मबाइल नम्बरनि गेजेरजों थोंजोङैबो खबर लानो हागोन। आहा बेमार जादों चिकित्सा खालामनो थाइसेबो फैसा गैला दिनै आंनि फिसाया हाजिरा मुजिरा खामला मावनानै जाग्रा दिनै बहानिफ्राय बहा मोनो दा बेमारा बारा जाबाय चिकित्सा खालामदोंमोन गुवाहाटियावसो दा क'क्राझाराव लांदोंमोन क'क्राझाराव लांजायाखै गुवाहाटियाव थिनहरदों दा अपारेसना जाबाय दा चेकआपआव थांफिननो थाइसेबो फैसा गैला थांनो राहा गैला ओंखायनो दा रायजो राजा बिदा फंबाय आइ आफानाव दिनै थाइसे थाइनै रेहाय मोनगोन खोमा साननानै दा नोंसोरखौ मानाय जादों दा आंखौ अनसायदो उन्दुनो हाला थाबायनो हाला आथिं आखाइ बुजिबाय सिखारनो हाया बिसिनायाव खियो हासुयो आङो आंखौ अनदो आइ आफा बिदा फंबायमोनहा। मा बेमार जादोंमोन नोंहा? आंहा टिउमार जादों होननानै बुंदोंमोन दा टिउमारखौ दा गुवाहाटियाव लांनानै दा अपारेसन जाबाय माने गावफ्रु हरदोंसो आरो दा थांनो मोनाखिसै नालाय दा बेमारा बारा जाफिनबाय जानोबो हाया लोंनोबो हाया जाबाय दा ओंखायनो बिदा फंबाय आइ आफानाव सरकारफोरनाव दिनै थाइसे थाइनै रेहाय मोनगोन खोमा साननानै दा नोंसिनाव मानाय जादों। बेसेबां बैसोनि जागोन नोङो? जाबाय नों एसे बुरजायैनो 40 औ बिदिनो जासिगोनदां। आं जाबाय 11 जाम्बुगुरिनि पिअ कारिगाव डिस्ट्रिक्ट क'क्राझार गोलैयो। थारमाने दा आङो दा रायजो राजा आइ आफानिफ्राय एसे सारमोननिफ्राय एमसि एमएलए मोननिफ्राय एसे अनसुंथाइ मोनगोन खोमा साननानै आङो दा माबा खालामनाय जादों। दा आंबो खोथाफोरखौबो आंबो रायज्लायजोबनो रोङा। दिनै आंनि हिन्जावा बेमाराव गोलैनानै थानाया अनेक गोबाव जाबोबाय दा 2021 सननिफ्रायनो जाबोदों जायै जाबोनानै दा दिनै आंनि थानांगौ जायगा बेखौ आं फाननानै सिकित्सा खालामबाय थेवबाबो बे थोआसै थेवबाबो रायजो राजाया अननानै अनसुंथाइखौ अननानै एसे रेहाय होयोबा
आं मोजां मोनगौमोन जे मा खालायनो नोंथांनि हिन्जावखौ फाहामथाय लानायनि बेलायाव बबे बबे डक्टरनिसिम लांनाय जाखो दासिमाव? दा फाहामथाय लांनायाव आङो बिसोरखौ हस्पिटालाव लांदों ओमफ्राय बिसोरखौ हस्पिटालनिफ्राय माबायाव गुवाहाटियाव हरदों। दा गुवाहाटियाव अपारेसन टिउमारखौ गावफ्रुनानै माने दा टिउमारखौ खामानिखौ मावखांनानै माने दा चेकआपआव लांफिननो हायाखै। दा चेकआपआव लांनो हायैनि थाखायनो दा मानसिया बेमाराव सिरियासआव गोलैफिननानै थाबाय। दा मा खालायनो आंबो हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रा दिनै थाइसे थाइनैबो बुथुमनो हाया। दा बेनिखायनो रायजो राजा आइ आफाया आरो बे MC MLA सारमोनहा एसे अननानै अनसुंथाइखौ होयोबा आं बिराद मोजां मोनगौ। नोंथांनि हिन्जावखौ फाहामथाय लानो थाखाय आंनि हिन्जावखौ फाहामनो खालामनो थाखाय दा उन्दुनो मोना जानो सान्थि गैया उन्दुनो हाया। दा बिनि थाखायनो बिराद दिननिफ्राय बिराद खस्थ' मोनबोबाय आरो जानो हाया लोंनो हाया उन्दुनो मोनै जाबोबाय। मा खालायनो बेनिखायनो आङो रायजो राजा आइ आफानिफ्राय बा सारमोननि बे सरकारनिफ्राय एसे अनसुंथाइ मोनो खोमा होननानै आं आसा खालामो। दा आंनि हिन्जाव सन्जिताखौ सिकित्सायाव लांफिननो थाखाय रायजो राजा आइ आफाया एसे अनसुंथाइ होयो मोननो लुबैदों।